खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो दिनैसिम गोबां एनडिएफबि केडारफ्रा जोबथेसालियाव एनआइए केस नांनानै दङ। बिथांमोननि मादाव फिन आरोबाव सानै एनआइए केस नांनानै थानाय केडारफ्रा जेलनिफ्राय उदां जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। बिथांमोना जादों बिष्णु नार्जारी एबा एन बेरेमा आरो गुबुन सासेया अजय बसुमतारी एबा बि बुहुम होननानै खौरां मोननाय जादों। नाथाय आरोबाव गोबां एनआइए केस नांनानै थानाय जोबथेसालियाव थानांनाय केडारफ्रा माब्लानि समाव जेलनिफ्राय उदां जागोन बेखौ समासो फोरमायसिगोन। बाक्सानि मसलपुराव साननैनि हाबाफारि लानानै इउपिपिएल दोलोआ ब्रैथि 3 बोसोरारि जथुम्मा बानजायदों। मैयानिफ्राय दिनैसिम साननैनि हाबाफारि लानानै बाक्सानि मसलपुर दुर्गा मन्दिर फोथाराव इउनाइटेड पिपुल्स पार्टी लिबारेल एबा सुंद'यै इउपिपिएलनि ब्रैथि 3 बोसोरारि जथुम्माखौ बानजायनाय जायो। बे हाबाफारियाव इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' बिथांजों लोगोसे एमपि रेनग्रा नार्जारी, एमपि जयन्त बसुमतारी, दोलोनि नेहाथारि राजु नार्जारी आरो दोलोनि गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बे साननैनि हाबाफारिजों लानाय आफादारि आयदा आरो दोलोनि इयुननि मावखान्थिफोरनि सायाव नोजोर होनानै मोनसे गुवार एजेन्डा दङ। खौरां मोननाय बादिब्ला बे हाबाफारिनि गेजेरजों एमसिएलए राकेश ब्रह्मखौ इउपिपिएलनि लाइमोन गांखंनि आफादगिरि महरै सायख'बाय। रङियानि बालागावआव सासे जवाननि जोबोर गाज्रि थैनाय हालोदनिफ्राय गोथै देहाखौ बोखांनो हादों। खौरां मोननाय बादिब्ला बे जिउ गोमानाय जवाननि गोथै देहाखौ इमरान हुसेन आरो बिखौ जिआरपिनि जवान होननानै सिनायथिनो हादों। बे जिउ खहा जानाय जवानखौ सोरबा दुथां सुबुंफ्रा अन्थाइजों बुनानै जिउ फोजोबनायनि सन्देह खालामनाय जादों मानोना गोथै देहानि खाथियाव थैजों नांफबनाय थरसे गेदेर अन्थाइबो दङमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला मोनानि समाव बाइकजों न'फारसे थांबाय थानाय समावनो बे जाथाया जादों होननानै खौरां मोननाय जादों। जाथाय जानायखौ खौरां मोननायनि उनाव पुलिसआ जाथायथिलियाव सहैनानै गोथैजों लोगोसे बिनि साखाथियाव गंसे हेलमेटबो बोखांनो हादों नाथाय बाइकखौ मोननाय जायाखै। जाथायखौ लानानै नायबिजिरनाया दायो जागायबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों। 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थियाव 1 नं गसाइगाव बियाबनिफ्राय बिजेपि दोलोनि जानानै टिकेट हास्थायदों राहुल नार्जारिया। क'क्राझार जिल्लानि बिजेपिनि आफादगिरिनि गेजेरजों रायजो थाखोनि दैदेनगिरिफोरजों राहुल नार्जारिनि लाइजाम। गसाइगाव बिधान सभा बियाबनि रायजो राजाफोरजों थोंजों नांथाबनानै दङ राहुल नार्जारिया। मख'नो गोनांदि थांनाय 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव बिजेपि दोलोनिफ्राय सराइबिल बिटिसि बियाबाव बिजाथि महरै गसंदोंमोन राहुल नार्जारि बिथाङा। रायजोआव फिन सोमजिफिनदों आरोबाव मोसौ सिखावनि उदखारा। क'क्राझार सदर पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय भटगाव थिलापारा ओनसोलाव हरसेनि गेजेरावनो सिखावफ्रा गासै 20 मोसौफोरखौ खावनानै लांदों। जायगानि सुबुंफ्रा मिथिहोनाय बादिब्ला सोरनिबा न'खरनिफ्राय मोसौ 2, सोरनिबा गलिनिफ्राय 6 मोसौ आरो बेबादिनो गोबां मोसौ गोमादों होननानै मिथिहोदों। रायजोफ्रा बे मोसौ सिखावफोरखौ होसो होसो हमनानै पुलिसनो गथायनानै होदों होननानै फोरमायथिदों जायगानि सुबुंफ्रा। रायजोआव फिन सोमजिदों आरोबाव बुथारलायनाय खास्रि बिस्रि जाथाय। खौरां मोननाय बादिब्ला बाक्सानि निकासि मधुपुराव सासे सान्थालि हारिनि बिरसा मुन्डा मुंनि सासे सुबुङा गावनि असे बिदाखौ रुवाजों दानथारनानै जिउ फोजोबनाय जाथाया बयखौबो सोमोनांहोदों। खौरां मोननाय बादिब्ला बिदा फंबायनि गेजेराव गोबाव समनिफ्रायनो नखरारि जेंनाखौ लानानै दाङाबाजि एबा नांलाय खमलाय जाबाय थायोमोन। बेबादिनो बे जाथाय जानाय सानखालिबो दावराव जादोंमोन जेराव बिदा फंबाय सानैबो नांज्लायनायानो बुथारलायनाय जाथायसिम सहैदों। बे जाथायाव जिउ गोमानांनाय सुबुंखौ पाकु मुन्डा होननानै सिनायथि होदों। जाथाय जानायखौ खौरां मोननायनि उनाव पुलिसआ जायगायाव सहैनायजों लोगोसे गोथैखौ बोखांनानै पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जायो आरो बे जाथायनि दायनिगिरि बिरसा मुन्डाखौ पुलिसआ थानायाव लानानै थाङो। बर' समाजनि राजखान्थियाव आं हाबोब्ला फिनजाथाय जानो हागौ बेखायनो आं हाबाखै बे खोथाखौ बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बिथाङा फोरमायथिदों दि बे बाराव एजिपिनो बांसिन मासि नांगौ होननाय आं सम सम नुनो मोन्दों नाथाय मासिया सोलाय सोल' जानो हागौ। नाथाय अनजिमाया बेनो बे थागोन आरो गोसोब्ला एजिपिया गावसोरनि गोसोबादि बिजाथि होनो हागोन होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों गिबि मन्थ्रिया। बिधान सभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थियाव गरेस्वर हालामनि लाइमोन एडभकेट कस्मिता बसुमतारी बिथाङा 44 नं गरेस्वर बियाबाव बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथि महरै गसंनो थाखाय साखाफारा जादों होननानै खौरां मोननाय जादों। জনসাধাৰণ কেনেকৈ নিৰাপত্তা শান্তি সম্প্ৰীতি সুস্থতাৰে জীয়াই থাকিব পাৰে আৰু আগুৱাই যাব পাৰে ইয়াৰ কাৰণে এটা ৰাজনৈতিক দল হিচাপে আমাৰ যি দায়িত্ব গণতান্ত্ৰিক দেশত আমাৰ কামটো কৰিবৰ কাৰণে আজি আমি আলোচনা কৰিম। ইউপিপিএল দল হিচাপে এটা নীতিৰ আধাৰত আমি কাম কৰি আছো। আমাৰ নিজৰ এটা ডাঙৰ মিছন আৰু ভিজন আছে। 2015 চনত
UPPL যেতিয়া স্থাপন কৰিছিলে প্ৰথম এজেণ্ডা হিচাপে ইউজি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া প্ৰতিষ্ঠাপক সভাপতি আজিৰ মন্ত্ৰী তেখেতে সেই সময়ত প্ৰথম এজেণ্ডা হিচাপে লৈছিলে যে বড়োলেণ্ডত গণতান্ত্ৰিক বাতাবৰণ গণতন্ত্ৰটো শক্তিশালী কৰিব লাগে আৰু লগতে শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিব লাগে। আৰু আপোনালোকে দেখিবলৈ পাইছে 2020 চনত আমি এলায়েন্স গভৰ্ণমেণ্ট গঠন কৰিছিলোঁ, কিন্তু এলায়েন্স গভৰ্ণমেণ্ট হ'লেও যোৱা 5টা বছৰত বড়োলেণ্ড অঞ্চলত বসবাস কৰা সকলো ৰাইজে সকলো জনসাধাৰণে নিজৰ যিটো কথা নিজৰ যিটো অপিনিয়ন সেইটো মুক্ত মনেৰে ৰাখিব পাৰিছিলে। ইয়াত কাকো কোনো এজন ব্যক্তিক যিসকলে মুক্ত মনেৰে কথা কৈছে যুক্তিযুক্ততা বা সমালোচনা এইবিলাকত যিবিলাক আছিলে সেই সকলক কোনো ধৰণৰ হেঁচা প্ৰয়োগ কৰা হোৱা নাই, কোনো ধৰণৰ হাৰাশাস্তি কৰা হোৱা নাই। চৰকাৰ গঠন কৰিল, ইয়াৰ পৰা সামৰিক বাহিনী অৰ্ধসামৰিক বাহিনী যিবিলাক অপাৰেশ্যনৰ কাৰণে শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰাৰ কাৰণে নিয়োগ কৰা হৈছিলে এইবিলাক লাহে লাহেকৈ বড়োলেণ্ডৰ পৰা আঁতৰাই লৈ গৈছিলে। কিন্তু আমি আচৰিত হৈছোঁ যে এই মাহতে আমি কেইদিনমান আগত দেখিলোঁ যে কোকৰাঝাৰত পুনৰ পেৰামিলিটাৰী ফৰ্চেছ বা আৰ্মি মোতায়েন কৰিব লগা হৈছে। এইটো অতিকৈ দুখৰ কথা। যোৱা 5টা বছৰত 144 লগা নাছিলে, আজি পুনৰ 144 লগাব লগা হ'ল। আমি 26টা জনগোষ্ঠীক একত্ৰীকৰণ একেলগে লৈ 26টা জনগোষ্ঠী আৰু 35 লাখ জনসাধাৰণ একেলগে লৈ আমি আগবাঢ়ি যোৱাৰ কাৰণে বহুতখিনি কাম আমি কৰিছিলোঁ। কিন্তু এতিয়া এই জনগোষ্ঠীবিলাকৰ মাজত পুনৰ এটা লাহে লাহেকৈ ভেদাভেদ সৃষ্টি হৈছে।